UPPL हानजाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबाय। जे UPPL हानजाया जोबोद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय। जोंनि मावथिफोरा गोबां जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। बेफोरबायदि खामानि मावबाय थायोब्ला बिटिआरआ गोबां जौगाबावगोन। बयबो वार्कारफोरा मावथिफ्रा जेरैबायदि हर सान रायजो राजाजों थाफानानै खामानि मावदों, जौगानायनि खामानि मावदों, समाज फोसाबनायनि खामानि मावदों, समाजजों थाफादों, बेबायदि मोजां थासारियाव अराय सम थांबाय थायोब्ला बिटिआर ओनसोला जोबोद जौगानो हागोन। फैगौ लकसभा बिसायख'थियाव जयन्त बसुमतारीआ गोबां भट लानानै देरहासार जागोन। फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। बिजेपि आरो UPPL सरकार फैनायनि उननिफ्रायनो बे ओनसोलाव गोजोन फैदों, बयबो रैखाथि मोनदों। मानोना UPPL बिजेपिनि सरकार फैनायनिफ्राय बे ओनसोलाव गोजोन फैदों, बयबो रैखाथि मोनदों, गासैबो रोखोमनि जौगानाया जोंनि ओनसोलाव जादों। दा बेखौ नुनानै बयबो रंजाखांदों। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ मैया बनरगाव UPPL, BJP आरो AGP बुथ लेभेलनि सोद्रोमाफोरजों फैगौ MP बिसायख'थिनि सायाव गुवारै सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाना बुंथियो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव हाग्राबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि मन्त्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव बनरगाव UPPL, BJP आरो AGPनि गासै 77 बुथ लेभेलनि सोद्रोमाफोरखौ लानानै MP बिसायख'थिखौ नोजोर होनानै फोसावदिंनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुंथियो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', MCLA राजीव ब्रह्म आरो ब्लक थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गोसोआ जोबोद गोख्रों आरो कनफिडेन्स गोनां। बेखौ नुनानै आं बेखौनो बुजिदों जे UPPL हानजाया जोबोद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय आरो बयबो वार्कारफोरा मावथिफ्रा जेरैबायदि हर सान रायजो राजाजों थाफानानै खामानि मावदों, जौगानायनि खामानि मावदों, समाज फोसाबनायनि खामानि मावदों, समाजजों थाफादों, बेबायदि मोजां थासारियाव अराय सम थांबाय थायोब्ला बिटिआर ओनसोला जोबोद जौगानो हागोन आरो बेजों लोगोसे नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। नैबे बिसायख'थियाव आगोलनि बायदि थासारि गैया, बेनिखायनो रावबो कन्टेस्टेन्ट बेयाव नुनो मोनाखै। दा नैबे समाव जोंनि मोनथाम दोलोआ गोख्रों खामानि मावनायलाय बे ओनसोलनि रायजो राजाया बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजायाबो फोथायनाय फैदों। मानोना UPPL बिजेपिनि सरकार फैनायनिफ्राय बे ओनसोलाव गोजोन फैदों, बयबो रैखाथि मोनदों, गासैबो रोखोमनि जौगानाया जोंनि ओनसोलाव जादों। दा बेखौ नुनानै बयबो रंजाखांदों आरो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंजोंनो थानो थाखाय आवगायबोदों। दासिम गासै 50 गुबुन गुबुन माहारि आफादफ्रा इतिमध्ये फोसावदों जे बिथांमोना थोंजोङै जोंनि बिजाथिखौ सापर्ट होगोन। AGP, BJP, UPPL जों लोगोसे गासै जोंनि हारि माहारिफ्रा सापर्ट होगोन। दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव 10 बोसोर जे जोंहा जोंनि MPआ जों मोनाखैमोन, बे 10 बोसोर जि खहा बेखौ सुफुंनो एबार हागोन। आं गासैबो बर' माहारिनि आइ आफा रायजो राजा बयखौबो खावलायदों, जिहेतु जोंनि बिजाथिया देरहानो थांगासिनो दङ, बे बिजाथिनोनो बयबो भटखौ होनानै गोबां भटआव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ आरो प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जाहाथे मिथियो जे क'क्राझाराव बर' रायजो राजाफ्रा खौसेयै दङ, जोंनि माहारिया खौसेयै दङ आरो जोंनि माहारिनि जि माखासे जेंनाफोर बायदिसिना आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ बिथाङा थाबैनो सुस्रांनानै होगोन। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों।
चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफ स्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेक्सा, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' K10, सेलेरिय', इग्निक, एल्ट' K10, एक्सेल-I, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69300 79427 9394 649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।